खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं क'क्राझारनि लकसभा बियाबाव एसटिनि खथाखौ बर' दैदेनगिरिफोरा थाबैनो आसाम सरकारजों सावरायलायनानै रैखा खालामनो हायाब्ला बर'नि थाखाय जोबोद दुखुनांथाव जागोन आरो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानो साननाया फेलें जागोन। बे बाथ्राखौ बुंदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि मानाव गेदेर गर्जन मोसाहारि बिथाङा बुंबावदों दि बयबो बर' दैदेनगिरिफ्रा सांग्रां जानांगोन जाहाथे सरकारा गोसोबादि बर'नि खहा खालामनो हाया आरो एसटि खथाफोरखौ आनरिजार्भ खालामनो हाया होनना बिथां मानाव गेदेर गर्जन मोसाहारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं दिनै क'क्राझाराव बिटिसिनि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफाननि सेथि सावरायमेल खुंदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे सावरायमेलखौ 4 जानुवारि 2023 साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि बिटिआर ओनसोलाव गोबां गोरों गेलेग्राफोर दङ। बिसोरो राङारि मदद होनो हायोब्ला बिसोरो नेशनेल आरो इन्टारनेशनेल खेला गेलेनो हागोन होनना फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा मानोना रुस्तम बसुमतारी मुंनि सासे सुबुङा दिनै आसाम सरकारनिफ्राय आसाम गौरब बान्था मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां रुस्तम बसुमतारीया बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय खामारदैसा गामिनि थागिरि होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय दिनै कसुगावआव लाइखुन्थि गायसनदों। मख'नो गोनांदि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ सोलिफु दाननि फैगौ 22 आरो 23 खालार सानखालि साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय दिनै कसुगाव हिनजावसा गोजौ फरायसालि दैमुगुरिनि लांदां गेलेग्रा फोथाराव गाहाय सायनासालिनि लाइखुन्थियाखौ गायसनो। बे लाइखुन्थि गायसननाय हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि कसुगाव दख'रा एबसुनि आफादगिरि क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गोबां दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि सानसुमै रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारि बिथाङाबो बाहागो लानानै गाहाय सायनासालिनि लाइखुन्थियाखौ गायसनना होयो। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो खुंफुं आफादा फोरमायनाय बादिब्ला 23 खालार सानखालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' आरो जर'खा आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनखौ बाहागो लाफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।